आमगुरि खोंख्राजरा बड' इभान्जेल एमएलए लुथायन सासनि बे स्पेशल कनभेनसन एबा दिनैनि बे रंजानाय सानथामनि हाबाफारि लानानै जितु स्पेशल कनभेनसन जादोंमोन बा दिनै जोबथा सान बे जोबथा सानाव बाहागो लाफैनो हानाय दिल्ली चेन्नाइनि मानगोनां आलासि नोंथांमोन आरोबाव जोंजोंनो आंजोंनो नुजाफैबावनाय जोंनि हान्जानि लेङाइ आफादगिरि बिथां आफा बरगयारि सिगांनि दैदेनगिरि आरोबाव जोंनि हान्जानिनो लेङाइ आफादगिरि दंबावो सत्य बसुमतारी बामुगावनि आरोबाव आं मिथिनो मोन्दों बेवहाय धेमाजिनि अदालगुरिनि गहपुरनि बिश्वनाथ सारियालिनि बाक्सानि अदालगुरिनि क'क्राझार बेंगल गासै बे ओनसोलनिफ्राय गोबां बेवहाय डेलिगेट्सफोर दंफैयो। गिबियावनो आं नोंथांमोन गासैबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय मोजां मोननाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोबाय। थारैनो गोसोआव जोबोद गोजोननाय मोनदों नोंथांमोननि बे दिनैनि बे रंजानाय सानाव जोबथा सानाव एखेलगे माने रंजाफानाय मोननानै दा आफा प्रभु इसोरा जोंखौ जाहाथे मोजाङै दैदेनलांनो हायो बेखौनो आङो आरज गाबनाय थाबाय बयनिबो जानानै जोंनो नांगौ ओनसोलाव शान्ति बेखौ जाहाथे प्रभु इसोरा आशीर्बाद होयो। जोंनो नांगौ ओनसोलनि खौसेथि बा जोंनो नांगौ ओनसोलनि जौगानाय बे मोनथाम हाबाफारियाव जाहाथे आफा प्रभु इसोरा जोंखौ आशीर्बाद होयो ओनसोलनि बयबो गासैबो सुबुंखौ शान्तियै थानो होयो खौसेयै लाखियो एबा ओनसोलाव जौगानायखौ लाबोयो नङा होमबा ओनसोलाव आफा इसोरा जोंखौ शान्ति लाखियो नङा होमबा ओनसोलाव आफा इसोरा जोंखौ खौसेयै दोनथों ओनसोलाव आफा इसोरा बे जोंनि ओनसोलखौ जौगाखांहोथों ना जौगाखांहो ना शान्ति नाङा खौसेथि नांगौ ना नाङा होमबालाय माथो सिरि दा आफा इसोरा जोंखौ बोर होथों आफा इसोरा जोंखौ बे ओनसोलाव शान्ति थाहोथों नङा होमबा आफा इसोरा जोंखौ खौसेयै लाखिथों आफा इसोरा जोंनि बे ओनसोलखौ जौगाखांहोथों जोंना बेनो आरज गाबनाय गासिबो सोरजिनाया आफा इसोरनिनो सोरजिनाय दिनै गय बिफाङानो होन नों मटर साइकेल सालायदों गारि सालायदों बेफोरथ' इसोरनिनो सोरजिनाय आफा इसोरनिनो सोरजिनाय नङा होमबा जोङो इसोरखौ फोथायो इसोरा दङ प्रभु इसोरा दङ नङाबालाय मानोथो बुंलाबायो जोंलाय हे इसोर आंना दिनै खामानिखौ मोजां जाथारथोंलै बुंना बुङालै अबेबा माबा मोनसे खामानि मावनो थांबा हे आफा इसोर आंना गथ'आ जेबो दाजाथों जेबो दाजाथों मोजाङै मोजां थांना फैनो हाथों नंगौना नङा गुवाहाटियाव लेखाया फोरोंहरबा हिसाबै हे आफा इसोर आंनि गथ'आ मोजां लेखा रोंना फैथों मानो बुङो गैयाबा बुङो सोरबा दंखायनोथ' बुंदों नङा होमबा दंखायनो बुंदों नङा होमबा ना गैया हे आफा इसोर आंनि गथ'आ आमेरिकायाव 2 बोसोर जाहैबाय मोजां लेखा रोंना फैथारथों मानो बुङो दंखायनोथ' बुंदों नङा फुङावनो आरज गाबाबा आङो नोंसोरसो आरज गाबना गाबा आं मिथिया मिथिबाय फुङाव दैलि आरज गाबो आङो नोंसोरखौ नों बारा बिसास गैबावा आंथ' होनखायो दैलि फुङाव ओंखारनायनि सिगां आरज गाबनासो ओंखारो आङो दा ओंखारबाय नालाय ओंखारबाय सानथ्रोब बेहायसो न'आव सौहैसिगोन मिथिबाय बिदिसो जानांगौ दा नामा दा बेनो नामा जों बेहाय जों ज' जालायनो हादों बे आफा इसोरनि आशीर्बादाव जों ज' जालायनो हादों नंगौना नङालै ना नङा
nungguman nungguman. Jadi tuan 조상을 하든 라이라이라이라이 하든 우상을 하든 조종 감사를 하든 이 사람이 아스바 아빠의 소리가 아스바 그거는 나봐 나 satu bilang usaha itu bongsu dia satu usaha itu sanksi jangan kali berkurang apa itu harus apa jadi jangan percaya jadi sanksi kamu nasi tukang diwamba suami tukang mudah-mudahan jangan terkejut hamba thank you. Jangan lupa